Hai लोगोफोर, दिनै आं नोंसिनो खैला मैला बाजाराव माबायदि फाथो ओंखारो बेखौ देखायनो नागिरदों। बाजारनि सानसे सिगां एडभान्स फाथोखौ जाबनानै दोनखानाय जायो। नायदो मा क्वालिटिनि फाथो ओंखारो बाजाराव। सानसे सिगां कालेक्सन खालामनानै बाजाराव दोनफैखानाय जायो जोंनि खैला मैलायाव। फाथोनि क्वालिटिखौ नायदो मा रोखोम ओंखारो। बिराद बरिया जोंनिया गारि लेबारफ्रानो खामाल खालामनानै दोनखायो। बिराद साफाथार फाथोआबो सिल नुलायथारो नायनायावलाय। सान्दुं नांगौआथ' आरो लाजाबावासो। साइजआनो ओरैबायदि मोजां नुखायोना दा बुंथारखा। नैबेयाव बाजार दिनाव बुंजोबो फाथोआ। नायदो नै माबायदि बर'नो गामिनिफ्राय बिदि बख'नानै जाबनानै लाबोयो आरो मा। रागा जोंनानै फाथो उन्दुलाबायनानैसो थाबाय आङो बाल बायदि। जोंबाय आङो, फाथो दामबो गैया बालबो गैया, ओरैनो जाबनानैल' दोनलाबायनानै मा खालामबावनांगौ जाखो। सिन्थाजों फाथो सायाव उन्दुलाबाय। दामानोसो गैला माथो। माने एफा दाम खम जाथारखोथाय फाथोफोरा। फाथोआथ' गाज्रि नङा, जोंनि खैला मैलायाव बिराद मोजां क्वालिटिनि फाथो ओंखारो। मडेल फाथो नांगौबा खैला मैलायावल' फै। देखायलांगोन आं नै सान्दुं नायबा माबायदि हालदै रं बायदि नुलायखायो गोमो। सान्दुं नांबा, खिन्थु सान्दुं नाङाबासो सोमखे खेबनुयो आरो। मबाइल केमेरायाबो आंना बारा थिग नङा अबसे। नङाबाथ' मोदानलायथारो बेयो नायनो मडेल बेयो। नायनो सायायाव गोसोम सोमखे खेबनुयो। बुंजोबो बेयो बाजार दिनबा, दा बाजार दिन नङा नालाय एसे खम आरो मा हयन' बाजाराव बिदिनो गामिनिफ्राय जाबनानै दोनफैनायल' जायो। बाजार दिनाव मानसिफोर पाब्लिकफोरबो लाबोनायजों जाबजों बुंजोबो आरो मा। सनिबार आरो मंगलबार सप्तायाव खेबनै बाजार जायो खैला मैलाया। मोजां नुयो। एक नाम्बार फाथो मेडेल होनना बुङा बेनो आरो बेनिफ्राय साबसिन गैला फाथो। ओरैबायदि मोजां नुखायो साफानो। थेंक इउ।